सिगाङावनो 2023 इंराजि गोदान बोसोरनि बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' माहारिनि रायजो राजा लोगोसे बुहुमाव थानाय साफ्रोमबो सुबुंनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय लोगोसे मागो दमासिनिबो गाहाम हामलायनायखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सिगांग्रो बावहरग्रोबाय। मिजिंथिदों नैबे गोदान बोसोराव बयनिबो जिउआव जाफुंसारनाया फैथों, बेनि थाखाय इसोरनि खाथियावबो आर'ज खालामबाय। दिनै नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे टंला आन्सलिक कमिटि एबसुनि मावखुलियाव जोङो खौरां बिजों मोनसे लानो गोनां जादों, प्रेस मिट मोनसे जोङो खालामदों। आरो बिनि गुबैथार ओंथियानो जाबाय थांनाय 2022 मायथाइनि नभेम्बर दाननि 27 खालाराव 27 नभेम्बराव जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बानजायनायाव द'थि खेबनि थाखाय रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो खुंदोंमोन। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो स्निथि खेबनि जे रोंगौथि सायख' आनजाद टेलेन्ट सार्च एग्जाम 2022 बेखौ खुंदोंमोन। आरो बे लेखायै उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव गासै मोन 22 आन्सलिक एबसुनिफ्राय बाहागो लानाय जिखिनि फरायसा थाखो 6, 7 आरो 8 एमइ स्कुलनि फरायसाफोरा गासै 4903 फरायसा बिथांमोना टेलेन्ट सार्च एग्जाम बा रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लादोंमोन। बिनि रिजाल्टखौ जोङो दसे समनि उनाव होगोन। आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद सेन्ट्रेल कमिटि एबसुनि बानजायनायाव गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो 10 थाखोनि थाखो 9 आरो 10नि फरायसा बिथांमोननि जे टेलेन्ट सार्च एग्जामाव बा रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लानाय फरायसानि अनजिमाया गासै 2620 फरायसामोन। बेनि जि रिजाल्ट बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सेन्ट्रेल कमिटिया इतिमধ্যे होखांबाय। नाथाय जोंनि जिल्लानि सिङाव जिखिनि फरायसाफोरा बाहागो लादोंमोन जोङो जिल्ला हिसाबै आलादायै टप 3 फार्स्ट सेकेन्ड थार्ड फरायसा बिथांमोनखौ सायख'दों जोंनि जिल्लानि सिङाव। गतिके दसे समनि उनाव जोङो बे रिजाल्टखौ घोषणा खालामगोन। आरो बिनि बे रोंगौथि सायख' आनजाद जे फाथिनाय बिनि गुबैथार ओंथियानो जाबाय जोङो बयबो मिथिगौ फरायसाफोरा जोंखौ बुङो, बिमा बिफाया जोंखौ बुङो, गारजेन बिथांमोना जोंनो फोरमायो जे बर' मिडियामजों फरायनाय फरायसाफोरा माखासे कम्पिटिटिभ एग्जामाव गोबां गिनाय बा माखासे बे एग्जामाव जिखिनि नियम नितिफोर थाबाय बिजों फेस जानायाव गोबां प्रब्लेमाव गोग्लैयो होननानै जोंनो फरायसाफोरा खोन्थायो, जोंनो बिमा बिफाया फोरमायो, गारजेन बिथांमोना जोंनो बुङो। दा बेखायनो एमइ सेक्सननिफ्रायनो जाहाथे जोंनि फरायसाफोरा रोंगौथि जायो बे थांखि आरो उद्देस्यखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे रोंगौथि सायख' आनजादखौ खालामनाय बायदिनो जोंबो उदालगुरि जिल्ला एबसुआ एमइ सेक्सननि फरायसा बिथांमोनखौ जोङो नैबे टेलेन्ट सार्च एग्जाम बा रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो फाथिबोदों। आरो गमामायैनो जोङो नुदों जे थांनाय 6 बोसोरनि सिगाङाव जाय फरायसाफोरा बे रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लाबाय बिथांमोना दिनै मेट्रिक आनजाद पास खालामखांनायनि उनाव कलेजाव फरायगासिनो दङ। आरो बिथांमोना दायो जायखिजाया आनजादावनो बाहागो लानायाव बिथांमोना आख' फाख' जानो हायाखै बा जायाखै। गमामायैनो बिथांमोननि गिनाय बा बिथांमोननि लाजिनाय बा नैबे जिखिनि कम्पिटिटिभ एग्जामफोर थाबाय बेयाव बिथांमोना गावखौनो साखा फारा खालामनो थाखाय हादों होननानै जोंनो फोरमायदों। आरो बे थांखिखौ लानानैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो फालिबोबाय थादों। आङो बेखिनियावनो मोनसे खोथा फोरमायखानो नागिरदों जे गेजेराव 2 बोसोर जोंहा थाद'नो गोनां जादों। आरो 2 बोसोराव थाद'नायनि गुबैथार ओंथियानो जाबाय बयबो मिथिगौ जे बुहुमाव महामारि कर'ना भाइरासा फैनायनि थाखाय जोङो 2 बोसोर दोनथ'नो गोनां जादोंमोन। दा देग्लाय जोङो जेब्ला आनजादखौ फाथिनोसै बै समाव प्रिन्ट खालामनाय समाव स्निथि खेब होनानै प्रिन्ट खालामनायनि गेजेरजों जोंनि कुइसन पेपारानो होन बा एन्सार शिटआवनो होन बेयाव जोङो स्निथि खेब होनानै बेयो सेबखांजादोंमोन। नाथाय दिनै नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों जोङो फोरमायनो नागिरदों बेयो स्निथि नङा द'थि जागोन। दा बेखायनो बे खोथाखौ लानानै जाहाथे साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजा आरो दल संगठननि दैदेनगिरि नोंथांमोननिसिम जोङो फोरमायहरनाय जाबाय। थांनाय जोंनि जि स्निथि खेब होनानै जोङो फोरमायबाय बा बेयाव प्रिन्ट आउट जाबाय, बेयो गमामायैनो बे प्रिन्टिं गोरोन्थिनि थाखाय बियो स्निथि जादों, नाथाय बियो द'थि जागोन। गतिके बेखिनि खोथाखौनो आङो बुंबाय। आरो जोंनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ जोंनि गेजेराव जिहेथु टेलेन्ट सार्च एग्जामनि उदालगुरि जिल्लानि एग्जामिनेसन कन्ट्रलार जोंनि गेजेराव दङ आरो उदालगुरि जिल्ला एबसुनिनो सासे नेहाथारि। बिथाङाबो दङ। दसे समनि उनाव जोङो रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। आङो जि थांखि आरो उद्देस्स'खौ लानानै उदालगुरि जिल्ला एबसुआ टेलेन्ट सार्च एग्जामखौ जोङो मानो फाथिदों, बेनि थांखि आरो उद्देस्स'खौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनथाम थाखोनि रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादोंमोन। थ' बेनि रिजाल्ट बा बे आनजादनि फिथाइखौ जोङो फोसावनो आखायाव लादों। थ' थाखो 6, क्लास 6 हिसाबै फार्स्ट पजिसनाव जोंहा सानै दङ। सेथियाव जाहैबाय बिसुखा बर', इउएन एकाडेमि, खाग्राबारि। एबसु आन्सलिक हिसाबै बिथाङा खाग्राबारिनि। जोंहा गासै मार्कस, टटेल मार्कसआ जोंना 100मोन। बिनि गेजेराव बिथाङा 79 मोननो हादों। आरो सासेबाव दंबावो जोंहा फार्स्ट पजिसनाव मोब्लिब बर', आलारि एमइ स्कुलनि, बिथाङा खैराबारि। एबसु आन्सलिक हिसाबै बिथाङा खैराबारिनि। टटेल मार्कसआ 100मोन, बिनि गेजेराव बिथाङा 79 मोननो हादों। नैथियाव जोंहा दङ रन्जिता दैमारि, इउएन एकाडेमि, खाग्राबारि, एबसु आन्सलिक हिसाबै खाग्राबारि। बिथाङा मोननो हादों 77। थामथि मासि आवग्रिनो हादों, थार्ड पजिसन, सागरिका दैमारि, इउएन एकाडेमि, खाग्राबारि, एबसु आन्सलिक हिसाबै बिथाङा खाग्राबारिनि। बिनि उनाव जोङो क्लास 7नि जि रिजाल्ट, फार्स्ट पजिसनाव जोङो मोननो हादों हायेनसा बसुमतारी, इउएन एकाडेमि, खाग्राबारि। गासै नाम्बार 100, बिनि गेजेराव बिथाङा 82 मोननो हादों। नैथि मासिखौ आवग्रिनो हादों रिमा बसुमतारी, बाथौ आश्रम फरायसालि, खैराबारि, एबसु आन्सलिक हिसाबै खैराबारि। गासै नम्बर 100, बिनि गेजेराव बिथाङा मोननो हादों 79। थार्ड पजिसनाव जोंहा सानै दङ। सेथियाव जोंहा जियेल दैमारि, बिथां इउएन एकाडेमि, खैराबारिनि, एबसु आन्सलिक हिसाबै खैराबारि। गासै नम्बर 100, बिनि गेजेराव 78 बिथाङा मोननो हादों। आरोबाव सासे थार्ड पजिसनाव दङ जोंहा भायलिना बर', इउएन एकाडेमि, खैराबारि। बिथाङाबो खैराबारि आन्सलिक एबसुनि। बिथाङा मोननो हादों 78 मार्कस। बेनि उनाव क्लास 8आव जोंहा दङ फार्स्ट पजिसन जाफुंसार बर', गुरुदेब कालिचरन ब्रह्म नेसनेल एकाडेमि, एबसु आन्सलिक हिसाबै बिथाङा कायजामाथिनि। गासै नाम्बार 100, बिनि गेजेराव बिथाङा 78 मोननो हादों। नैथियाव जोंहा जाखांसार बर' दङ। बिथाङाबो गुरुदेब कालिचरन ब्रह्म नेसनेल एकाडेमिनिनो, एबसु आन्सलिक हिसाबै कायजामाथि बिथाङा। गासै नाम्बार 100, बिनि गेजेराव 76 बिथाङा मोननो हादों। थार्ड पजिसनाव जोंहा दङ माजुलि बर', उपेन्द्र नेसनेल एकाडेमि, खाग्राबारि, एबसु आन्सलिक हिसाबै खाग्राबारियानो। गासै नाम्बार 100, बेनि गेजेराव बिथाङा 74 मोननो हादों। थ' मोनथाम थाखोनि जि फिथाइ बा जि रिजाल्ट, बेखिनियानो। जोङो फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा जागोन रौतायाव। जोंना जिहेथु सानसेनि हाबाफारि लानानै जों जिल्लानि जि बोसोरसालिया जथुमा बेयाव खुंनाय जागोन। थ' बे जथुमानि समावनो जों जिखिनि बान्था बा जिखिनि प्राइज बुंखानाय बा थिखानाय बायदिनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो फैबाय थानाय समाव बेनि सायाव बान्था बावनाय जि हाबाफारि बेखौ मावलांनाय जागोन। बेनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेलि टारगेट खालामनानै गासै जिल्लानि फरायसाखौ लानानै जिहेथु रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादोंमोन, थ' बिनि फिथाइ महर हिसाबै बिथांमोना फोसावलांबाय। जोङो जिल्ला हिसाबै उदालगुरि जिल्लायाव जिखिनि क्लास 9 आरो 10आव जायफोर फरायसाया बाहागो लादोंमोन, बिथांमोनखौ जोङो टप 3 सायख'नानै बिथांमोनखौबो जों मान बावनो सानदों। थ' बे टप 3आव जोंहा फरायसाफ्रा फार्स्ट पजिसन मोननो हादों क्लास 10आव, बिथाङानो जाहैबाय पेनस्टार ब्रह्म, इउएन एकाडेमि, रौता, एबसु आन्सलिक हिसाबै बिथाङा रौतानि। गासै नाम्बार 200, बिथाङा 168 मोननो हादों। बिथाङा मिरु लेभेलनि जि मोनसे काट अफआव पेनस्टार ब्रह्म बिथाङाबो फैनो हादों। आरो नैथियाव जोंहा दङ इन्द्रजित बर', इउएन एकाडेमि, भगतपारा। बिथाङा आन्सलिक हिसाबै मोदैबारिनि। गासै नाम्बार 200, मोननो हादों 153। थार्ड पजिसनखौ मोननो हादों कौशिक बर', सानजारां हाइ स्कुल, कालाइगाव। एबसु आन्सलिक हिसाबै कालाइगाव, गासै नाम्बार 149 बिथाङा स्कर खालामनो हादों। थ' बै साथामा क्लास 10निफ्राय जोङो बिथांमोनखौ मान बावनो सानदों। बेजों लोगोसे क्लास 9नि जाय बिथांमोना टप 3आव फैनो हादों, फार्स्ट पजिसना जाहैबाय द्रिसा बसुमतारी, इउएन एकाडेमि अरां, एबसु आन्सलिक हिसाबै अरां, गासै नाम्बार 200, बिथाङा मार्क्स मोननो हादों 133। सेकेन्ड पजिसनाव जोंहा दङ बिरखां बसुमतारी, इउएन एकाडेमि कबिरालि, एबसु आन्सलिक हिसाबै बिथाङा कबिरालिनि, मार्क्स मोननो हादों बिथाङा 129। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों उज्जल ज्योति दैमारि, इउएन एकाडेमि भकतपारा, बिथाङा एबसु आन्सलिक हिसाबै भकतपारानि, गासै नाम्बार 200, बिथाङा मोननो हादों 124। थ' बेखिनि जिखिनि टप 3आव अदालगुरिनि गेजेराव बिथांमोना टप 3 पजिसनखौ मोननो हादों। मिरु रोंगौथि सायख' आनजादनि जों बिथांमोनखौ मान बावनाय जागोन।